हामबाय जोंनि मेडिया संनो दिनै जों हद्राय बाजार सभा पाइमानि परे दाबुक चिनि हादौपा चिनि बाजारो चिनि ताराचान सेंटारनि चिनि बुथ ऑफिस ओपन खाई रिखा और चिनि तंगो कैंडिडेट चिनि अभिजीत सरकार चिनि ब्लॉक प्रेसिडेंट तंगो तनय जमातिया yang tongo TWF ni Central Committee ni member Binota Deborma yang tongo YTF Central Committee ni Secretary Tini Trino Kumar Jomatia ఇంకా yang tino tin taku gokra tei unga orani president ingkai sung tamni ingkai phainai bidan sabha ni buto 16 tarigo chini tiprama thawo andro samario budrui chini obijit sarkarno apply khainen bagai sung tini jaga jaga jotono chini buth pracharo angkorjak ingkai o jaga ni chini takuk tei bukuk sikla chalai buri bodol tei chini parents party jotono जों खाबाक्सा याप्रि बाक्साकै जों चिनि ते 28 ते लम्बरनि कैंडिडेट नो विपुल बुटे पास खाय जय खाय रहनाय हिनै जों समय मातांलायनाय बनि बागै नरक जयाखाय सामुं खालायलायदि एबं ओ एरिया नि जत चिनि ताकुक बुकुक अकरा चाकरा रकनो जों कबगो फायदि जों तिनि चिनि ग्रेटर टिप्रालेन्ड नि बागै ओ जागाव चिनि टिप्रा हाओ जों कुसुम कुसुम थांतंनानि बागै चिनि सांविधानिक अधिकार नांगौ उ सांविधानिक अधिकार आदाय खायनि बागै चिनि बुसकांगो बुबाग्रा जोंनो तुइ दुलुइ चबा अंखर तंगो ओ जराव जों चिनि बुबाग्रानो लगिरिनन बाता बनि बागै ओ एलाकानि जत्त चिनि ताकुक बुकुक अकरा चाकरा जारा बीजेपी खायतंनाय जारा सीपीएम खायतंनाय जारा कांग्रेस खायतंनाय बरंनो बकबगो फायदि जों ताबुक थानसाखा चबा खायतंमा जारा नरकबो चिनि आंध्र समारियो बुद्रुइ चिनि कैंडिडेट नो गप्लाय खायदि चिनि हातै दफानि बागै हामबाय जतनो